बोथोराव जेरै बाख्रिया माइ फिथाइजों आबुं जानानै थायो, जोंनि जिउआवबो बेबायदियैनो सोंलुफोरजों आबुं जानानै दङ। गोबां फोथायारिफोरनि जिउआव गोबां सोंलुफोरा गोसोआव बुंफबनानै दङ। रोजा रोजा गोबां रोखोमनि सोंलुफोर दङ। बे गोबां रोखोमनि सोंलुफोरनि गेजेरनिफ्राय जेनेरेलि आङो मोनसे सोंलुखौ लानानै फैदों। बे जाहैबाय गोबां फोथायारिफोरनि गोसोआवनो दङ। दा बेयावखायनो बेखौ लानानै फैदों जाहैबाय। बे सोंलुआनो जाहैबाय, इसोरा जोंनि आयुखौ 120 बोसोर बानायनानै होबाय। नाथाय 120 बोसोर जानायनि सिगाङावनो गोबां मानसिफोरा थैनानै थाङो आरो 120 बोसोरनिबो गोबां मानसिफोरा थांनानै थानाय दङ। 120खौबो क्रस खालामो। बेफोर मानो जायो? 120 बोसोरखौ इसोरा लिमिट खालामनानै दोनबायब्ला मानो बारदों? आरो 120 बोसोरखौ जायनि सिगाङावनो मानसिफ्रा मानो थैदों? बेफोर सोंलुफ्रा गोबांनि गोसोआव दङ। दा बेफोरबायदि सोंलुनि फिननायखौ मोन्थिनो थाखाय नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसेयैनो खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि आंनि चेनेलाव सोरबा गोदान फैदोंब्ला नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन इयुननि समाव नोंथाङा इसोरनि बोसोनखौ खोनासंबाय थानो हायो आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै होगोन। नोंथांनि लाइकआ आंखौ गोबां गोदान भिडिअ लाबोनो थाखाय थुलुंगा होयो आरो लोगोसे सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोन्थिथों, नोंथाङा शेयार खालामनानै होनो हागौ। दे अब्ला समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो बाथ्रा फारसे आवगायलांदोनि जे जोंनि 120 बोसोर लिमिट होनायनि उनावबो मानसिफोरा मानो बिनि 120 बोसोरनिबो गोबां थांनानै दङ आरो बिनि सिगाङाव मानो थैयो? इसोरा जेब्ला मानसिखौ सोरजिदोंमोन, बै समाव मानसिनियाव मोदोम लानानै थैनायबो गैयामोन। जेब्ला आदम आरो हावाया पाप मावबाय, बै पाप मावनायनि उनावसो मानसिनियाव थैनाया फैबाय, मोदोमनि थैनाया सफैदों। आरो बै समाव गोबां मानसिफ्रा आदमनिफ्रायनो फोलेर बांबोबाय आरो बिनि उनाव गोबां मानसिफोरा बुहुमाव गोबां बोसोर थांनानै थानाय दङ, जायखौ आं नोंथांमोननो सानै साथामफोरनि मुंफोरखौ खारिनो हास्थायदों। अब्लाना नोंथांमोना गासै बाथ्राफोरखौ गोसोखांनो हागोन। मेथुसिला होननानै बाइबेलाव मोनथिजानाय सासे सुबुं दङ, जायहा 969 बोसोर थांनानै थादोंमोन आरो जारेद, जायहा थांनानै थादोंमोन 962 नुहु, जायहा थांनानै थादोंमोन 950 आदमा थांनानै थादोंमोन 930 आरो बेबायदिनो गोबां सुबुंफोर दङ जायफ्रा 600, 700, 800, 400, 500 थांनानै थानाय गोबां सुबुंफोर दङ, जायफोरखौ आङो मुं खारियोब्ला भिडिअआ गोबां गोलाव जागोन। नोंथांमोना बाइबेलनिफ्राय बे बाथ्राखौ फोरमान मोननो हादोंदि गोदो बेबायदि मानसिफोर दङमोन जेराव गोबां बोसोर थांनानै थादोंमोन। बै समाव जायफोरा बेबायदि 900, 400, 200, 300 बेबायदि थांनानै दङमोन, बै सुबुंफोरनि गेजेराव गोबां मानसिफ्रा इसोरखौ खुलुमनो सिबिनो रोङि जालांबाय। नुहुनि अनगायै जि नुहु दङ, न'खर दङ, बे न'खरनि अनगायै पृथिबियाव थानाय बयबो पाप मावबाय, बयबो गाज्रि जाबाय, एना एनि खामग्रा जाबाय, गावजों गाव दानथारलायग्रा, सिथारलायग्रा, गावजों गाव नांज्लाय खमज्लाय, इसोरखौ खुलुमनो रोङि, इसोरखौ गिनो रोङि, इसोरखौ हामबाय होननो रोङि बै समाव जाबाय। आरो बै समाव इसोरा गावनि सोरजिनाय मानसिफोरनि सायाव दुखु मोननो गोनां जादों आरो बे दुखुजों इसोरा गासै मानसिफोरखौ पृथिबिनिफ्राय फोजोबस्रांनो थाखाय थांखि लादों। आरो बै समाव केबल इसोरा नुहुनि न'खरखौल' धोरोमिया मोनबाय। नुहु आरो नुहुनि न'खरा धोरोमिया जानायखाय इसोरा नुहुनि न'खरखौ बासायनो थाखाय थाम-थिम खालामबाय आरो मोनसे नाव दाननो होबाय आरो नावआव गासै जिब जुनार गासैखौबो जरा जरा सोनो थाखाय थिनबाय आरो इसोरा नुहुखौ बुंदोंमोन जे बुहुमाव दै बाना हरगोन, बेवहाय नाव बानायदो होननानै। आरो नुहुआ बेबायदिनो इसोरजों बुंजानाय लोगो लोगोनो नुहुआ इसोरनि बाथ्राखौ लानानै बानायबाय आरो जेब्ला बानायखांबाय बेनि उनाव थारैनो इसोरा पृथिबियाव गिदिर दैबानाखौ हरबाय, गासै बुहुमखौ लोमफबजोब्बाय, हाजो हायेन जा दङ गासैखौबो लोमफबजोब्बाय आरो पृथिबियाव थानाय जिब जुनार गासैखौबो सिथारजोब्बाय। गासै अखा फैखांनायनि उनाव गासै 40 दिन 40 हर थानायनि उनाव दैया लासैनो रानबोबाय आरो बे रानबोनायनि उनाव नुहु आरो बिनि न'खर आरो नावआव थानाय जि जिब जुनारफोर दङ गासैबो ओंखारबाय। आरो बै समाव इसोरा मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन जाहैबाय, इसोरा नुहुनि फोलेर बांनायनि आशीर्बाद होबाय। अनजाग्रा प्रियफोर, बे नुहुनि उननिफ्रायनो मानसिफोरखौ नुनो मोनबाय जे मानसिफोरनि बैसोआ खमायबोबाय, 120 बोसोर जाफैबाय। प्रियफोर, बाइबेलनि जागायजेननाय 6:3 सिरियाव स्पष्टयै इसोरनि बुंनाय बाथ्राखौ जोङो मोननो हायो। बेखौ आं नोंथांमोननो फरायना होनो हास्थायदों। बेनिखायनो फोरबुआ होनबाय, आंनि जिउआ अरायबो मानसिजों नांज्लायबाय थानाय नंलिया, मानोना बियो सोलेरल'खा आरो बिनि बैसोआ 120 बोसोर जागोन। ख्रीष्ट प्रियफोर,
इसोरा बे बाथ्राखौ मानो बुंनो गोनां जाखो? बे जाहैबाय दैबानानि सिगांनि बाथ्रा। दैबानानि सिगाङाव मानसिफोरनि जिथु आखल आखु दङमोन, बे आखल आखुआ ओरैबायदि बिग्रायबाय जेराव इसोरखौ दुखुल' होदों। आरो बै समाव मानसिफोरा 500, 600, 700 थांनानै दङमोन। बेयावहाय इसोरा बुंनो गोनां जादों जे आंनि जिउआ अरायबो मानसिजों नांज्लायबाय थानाय नंलिया, बिसोरनि आयुखौ आङो 120ल' खालामसिगोन होननानै। बेनि उनावनो दैबाना हरबाय आरो दैबानानि उनाव मानसिफोरनि आयुआ 120 बोसोर जाफैबाय। दा जोङो प्रिथिबियाव नुनो मोनदों गोबां मानसिफोरा 120 बोसोर दङ, 120 बोसोरनिबो गोबां थांनानै दङ आरो 120 बोसोरनि आवगायबो थैदों। दा बियो मानो जाखो अनजाग्रा प्रियफोर? जोङो दानाबा आरोबाव एसे आवगायलांबावदोनि। दा खोथाया जाहैबाय जोङो 120 बोसोर इसोरनि होनाय जिथु सम, बे समखौबो बारनानै थांनानै थानाय दङ आरो बिनि सिगाङावबो थांनानै दङ। मानो? जोङो बेखौ नायनि अनजाग्रा प्रियफोर। बेनो जाहैबाय 120 बोसोर बारनानैबो सोरबा थांनानै दङब्ला आरो थांदोंब्ला एबा थांनायाबो दंखायो। दा मानो थांनानै दङ? बे जाहैबाय इसोरनि आशीर्बादनि गेजेरजों। जेब्ला सासे बेक्तिया इसोरनिफ्राय आरोबाव आशीर्बादखौ मोनो, बे बेक्तिया बे 120 बोसोर होनायनिख्रुइबो आरो गोबावसिन थांनानै थानो हागौ। मानोना इसोरनि बोसोना जोंखौ ओरैहाय बुंदों, मोनसे जारिमिनखौ नोंथांमोननो बुंना होनो हास्थायदों। बे जाहैबाय 2 इतिहासनि 20 आरो 6 सिरि। बेवहाय सासे बेक्तिनि आयुखौ इसोरा फोलावनायनि बाथ्राखौ बुंनाय दं। आं नोंथांमोननो फरायना होनो हास्थायदों। नोङो थांफिनदो, आंनि रायतफोरनि राजा हिजकियानो खोथाहैदो, बेनि बिफा गुदि डेभिडनि इसोर फोरबोआ बेबायदि होनो, आङो बेनि आरज गाबनायखौ खोनाबाय, बेनि मोदै ओंखारनायखौ नुबाय आरो आङो खोनासंबाय। नायदो, आङो बिखौ गोख्रों खालामफिनसिगोन आरो 3नि दिनाव बियो मन्दिराव थांगोन आरो आङो नोंनि आयुखौ 15 बोसोर फोलावदेरगोन आरो नोंखौ आरो बे नोगोरखौ आसुरनि राजानि आखाइनिफ्राय रैखा खालामगोन। आङो आंनि माननि थाखाय आरो आंनि लें दाबिदनि सिगाङाव समाय लाखानाय बादि बे नोगोरखौ बासायनानै लाखिगोन। प्रेज द लर्ड। बेयाव जोङो मा मोनथिनो मोनदों? हिजकिया राजाया बेरामजों थैनो गोनां जानोसैमोन, थैथारबायमोन, थैबायखौनो हमनानै लादो। मानोना जेसाया नाबिया अलरेडि बुंफैबाय नोङो थैसिगोन होननानै। बै समाव हिजकिया राजाया गाबखांनानै इसोरनियाव आरज खालामबाय आरो इसोरा बेनि आरजखौ खोनासंबाय, आशीर्बाद होबाय आरो बियो गासै 15 बोसोर आयु गोलावखौ मोनबावनो हाबाय। इसोरनि होनाय जिथु डेडलाइन दङ, बे डेडलाइनखौबो सिफायनानै 15 बोसोरखौ मोनबावदों। अनजाग्रा प्रियफोर, सोरबा जुदि 120 बोसोरनिख्रुइबो बांसिन थांनानै दङब्ला बे जाहैबाय इसोरनि आशीर्बादनि गेजेरजों थांनानै दङ। बे जाहैबाय जों धोरोमियाफोरनि बिसयमोन, जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय बेक्तिफोरनि बाथ्रामोन। नाथाय जिसु ख्रिस्टखौ नाजावै सुबुंफोरनि गेजेरावबोथ' 120 बोसोर बारलांनाय दङ। जायफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावाखै बिसोरबो 120 बोसोरनिबो गोबां थांनानै दङ। बिसोरलाय बोरै मानो थांनानै दङ? बेनि बिसयावबो जिसु ख्रिस्टआ रोखायै जोंखौ मोनथिहोदों। सोरबा जुदि थांनानै दङब्ला बेबो बे बिसयनि थाखाय थांनानै दङ। बे जाहैबाय आं नोंथांमोननो इसोरनि बोसोनखौ फरायना होनो हास्थायदों। 2 पिटर 3:9 सिरि। खायसेया सानो फोरबोआ गावनि समाय लानायखौ मावनायाव गोबाव खालामबाय, नाथाय बे नङा। बियो नोंसोरखौ सैसोनानै थादों, मानोना बियो सासेखौबो संहार जाजानो हास्थाया, बयखौबो गाव गावनि पापफोरनिफ्राय गोसो सोलायनायखौ हास्थायदों। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्टनि हास्थायनाया मा? बे जाहैबाय रावबो मानसिया, रावबो बेक्तिया जेन नरक रायजोआव सहैया, बयबो जेन सोरगो रायजोआव जिसु ख्रिस्टजों आलो गोजोन जिउखौ मोननो हायो, रंजानायखौ मोननो हायो, बेखौ हास्थायो। बेयावखायनो जिसु ख्रिस्टआ बयखौबो नेयो जाहैबाय जेन गोसो सोलायगौबा, बयनोबो समखौ होयो, खाबुखौ होयो जेन गोसो सोलायथों होननानै जिसु ख्रिस्टआ नेबाय थायो। सोरबा जुदि फोथायारि नङैफ्रा 120 बोसोरनिबो गोबां दङब्ला बे जाहैबाय जिसु ख्रिस्टनि नेनाय, बेयो जेन नरक रायजोआव दाथांथों, बे जेन जिसु ख्रिस्टखौ मोनथों, गोसो सोलायथों, बेखौ आसा खालामनानै जिसु ख्रिस्टआ बेनि आयुखौ दोनदों। दानाबा फैलायदो गुबुन मोनसे सोंलुआव। बे जाहैबाय 120 बोसोर मोननायनि सिगाङावनो मानो थैयो? जेरै 50 बोसोराव, 20 बोसोराव, 1 बोसोराव, 2 बोसोराव, 30 बोसोराव, 40 बोसोराव, 60 बोसोराव, 80 बोसोराव, 90 बोसोराव, 100 बोसोराव मानो थैग्रोयो? 120 बोसोर मोननायनि सिगांनो मानो थैग्रोयो? सेथिया जाहैबाय इसोरनि बोसोनखौ बारसिनायनि थाखाय। अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोना दिनै जोंखौ मा बुंदों? जौ दालों होननानै बुंदों। इसोरनि बोसोना दिनै जोंखौ मा बुंदों?
फेग्रा मुवा दाला होननानै बुंदों। इसोरनि बोसोना जोंखौ मोजां सुख सान्तियै थांना थानो थाखाय होदों। नाथाय जोङो गावजों गाव एना एनि, गावजों गाव दानज्लाय सुज्लाय, गावजों गाव मेगन साज्लायनाय, गावजों गाव रागा जोंज्लायनाय बायदि बेफोरबायदि जाथायनि थाखायबो जोङो सम सम मा जायो, आयुखौ फुसौनानै लायो। इसोरनिफ्राय जोङो सावखौ मोनो। जेरैहाय सदम आरो गमराया सावखौ मोनदोंमोन। साव मोननायनि थाखाय गासै नोगोरा जोबदोंमोन। जेरैहाय सिमसन बिरा इसोरनि बोसोनखौ लायैनि थाखाय साव मोनदोंमोन। आरो नुहुनि समाव गासै पृथिबिनि मानसिफ्रा गाज्रि जानायखाय साव मोनदोंमोन आरो दै बानायाव थैजोबनो गोनां जादोंमोन। बेबायदिनो जोङो दायो इसोरनि होखानाय सम मोनहैनि सिगाङाव थैनायनि सेथि जाहोना बे जे जोङो इसोरनि बोसोनखौ नेवसिनायनि थाखाय जोङो थैग्रोयो। बे जाहैबाय इसोरनि बोसोनखौ लायैनि थाखाय थैनायनि बाथ्रा। नाथाय गोबां पास्टरफोर दङ, गोबां इसोरनि फोथायारिफोर दङ, जाय फोथायारिफोरा इसोरखौ मानियो, इसोरखौ सिबियो, इसोरखौ दाव खालामो। अब्लाबाबो 120 बोसोरनि आवगायावनो गोबां फोथायारिफोरा थैलाङो। बिसोरलाय मानो? बे बाथ्राखौ रोखायै बुजिसिननो थाखाय इसोरनि बोसोनखौ फरायनो हास्थायदों। बे जाहैबाय उपदेशगिरिनि 3 बालाब 1 आरो 2 सिरि। संसाराव जानाय गासै घटना मानियानो इसोरनि फसंखानाय सम बादिसो जायो। जोनोम जानाय आरो थैनाय, गायनाय आरो हानाय। प्रेज द लर्ड। बेयाव जोङो मा मोन्थिनो मोनदों? जोंनि जोनोम जानाय, जोंनि थैनाय, इसोरा मोनसे समखौ थि खालामनानै दोनखादों। गोबां सुबुंफोरनि, गोबां फोथायारिफोरनि जिउखौ, आयुखौ इसोरा थि खालामनानै दोनखादों। सोरनिबा आयुआ 120 बोसोर थाङाबो जानो हागौ। बेनि आवगायावनो जोबनो हागौ। बेखौ इसोरा मोनथिगौ, इसोरा थि खालामनानै दोनखादों। गोबां फोथायारिफोर दङ, जाय फोथायारिफोरा 120 बोसोर मोनहैयाखै। बेखौ जोङो बुजिना लानांगोन, हमनानै लानांगोन जे इसोरा बिसोरनो लागै बे आयुखौ दोनदोंमोन। 90 बोसोर आयु दोनदोंमोन, 80 बोसोर दोनदोंमोन, 50 बोसोर दोनदोंमोन, 1 बोसोर दोनदोंमोन। बेबायदि आयुनि गेजेरजों इसोरा बिसोर सुबुंफोरखौ, फोथायारिफोरखौ सोरजिदोंमोन। बे मोनसे बाथ्राखौ बुजिनानै लागोन। बे जाहैबाय इसोरा बयनोबो मोनसे थि सम होनानै दोनखादों आरो बे सम बायदिनो गासैबो खामानिया जागोन। मानोना उपदेशगिरि 3 बालाब 1 सिरिया रोखायै बुंदों, संसाराव जानाय गासै घटना मानियानो इसोरनि फसंखानाय सम बादिसो जायो। जेरैहाय जोनोम जानाय आरो थैनाय, गायनाय आरो हानाय, बेफोर गासै समफ्रा इसोरनि होखानानै दोननाय सम बायदि जायो। बेयावखायनो जों फोथायारिब्लाबो जोङो 120 बोसोर मोननायनि सिगाङावबो थैलांनो हागौ। दे अब्ला प्रियफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना एसेब्लाबो जोंनि आयुनि सोमोन्दै, जिउनि सोमोन्दै आइडिया मोनबाय आरो नोंथांमोना गावनोबो देहेन खालामगोन बेफोर बाथ्राफोरखौ, बेफोर बाइबेल सिरिफोरखौ। जोङो मानो 120 बोसोर बारो, जोङो 120 बोसोर जाब्ला मानो थैयो आरो जोङो 120 बोसोरनि सिगाङावबो मानो थैयो, बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथाङा बे भिडिअनि गेजेरजों, बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों, खोनासंनायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडियाखौ मोनबाय। नोंथाङा गावबो देहेन खालामदो, जेन नोंथाङा मोजांनिख्रुइ मोजांसिन बुजिसिननो हायो। दे अब्ला प्रियफोर, इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नोसै। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह। बयहाबो सुख सान्ति जाथोंसै। थेंक इउ।